हेलौ एभ्रिवान लोगोफोर आङो गोलाव दिननि उनावहाय दिनै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो दा आंनि फिसा मोनसे बागानाव आङो दङ आरोना आवगोलावबो आङो आगे पिसे दिन्थिबोबाय थाखादोंमोन नोंथांमोननोहाय थ' दिनैहाय आङो आरोबाव फिन खेब ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों एसे आंनि बागाना माबायदि जानानै दङ आरोना थ' बेखौनो एसे आङो दिनैहाय दिन्थिनो लालायबाय थारमाने दा फिथाइबो गैला बेबायदि अलरेडि खानाय जाजोब्बाय आरो दा बागाना माबायदि जानानै दङ थ' आं एसे दिन्थिनो लादों आरोना थ' नायलांबाय थादो एक्सुवेलि बागाना बेबायदिनो नै एकदम एबारावहाय माने आङो बारायनो लाबावबाय आरो जा बरिया मानबायबो थादोंलै नै ओंखारबोजोब्बाय आरोना बेफोर बिथिंजाय दङ दे नै बेफोरबो माने फ्राय फिथाइ थाइजोबनाय जाबाय बेफोरो गासैबो थ' बिराद बरिया जाबोजोबखाबाय आङो एसे दिन्थिलांगासिनो नै बेबायदि मानग्लोबजोब्बाय आरोना ड्रेगनाहाय थ' जा बरिया जाखाबाय नै बेफोरो गासैबो माने एबार फ्राय थाइजोबसिगोन आरोना थ' आवगोलावबो आङो दिन्थिखादोंमोन दिनैहाय आरो एसे दिन्थिनो लालायबाय आङो नै बेबायदिनो माने बारायजोबनानै दं आरो एबार बिराद गोलाव गोलाव जाजोब्बाय नै बेबायदि जानानै दं थ' एबार नेक्स्टआव गोगोम थायगोन माने नै जा बारायफबजोबखाबाय आरोना एकदम आप टु सिगांसिम दङ आरो बैथिंजाय दंबावो आङो बारा दिन्थिजोबला आरोना नैबे साइडनिखौ आं एसे दिन्थिनो लाबाय नै माबायदि जानानै दङ जा बरिया एकदम ग्रौ ग्रौ मानग्लुंजोब्बाय आरो नै जा गोजौ गोजौ जाजोबखाबाय दानिया आङो एसे बानायनानै दोनखानाय नैबे फुलि आरोना थ' बेखौहाय दिन्थिनो लाबाय नै बेयो ड्रेगननिनो फुलि आरोना नैबे कक'आ चक्लेट आरो बिथिंजाय सिङाव दङ नै थ' बे जाबाय ड्रेगननि फुलि आरो थ' नैफोर गासिबो नैबेबायदि लाखिनानै दोननाय जादों नै जा गिदिर गिदिर मद' मद'खा माने एकदम मोजां आरोना थ' बेयो खिलिजोबगोन लासैनो खिलिबोगासिनो आरो नै बानायनानै लाखिजोबनाय जाखाबाय बिराद बरिया माने बेबायदि बानायनानै दोननाय जाबाय आरो नै जा मोजांखा आरोबाव आङो एसे दिन्थिबावनि नै बिथिंजाय माने बेबायदि रेडि खालामगासिनो थ' बे बानायनो दङ नै बेबायदि काटिं खालामनानै लाजोबखानाय आरोना थ' बेखौ दा फुलि बानायनो रेडि खालामगासिनो थ' बेबो माने फुलि जानो थांगासिनो आरोना एबाराव माने बेबायदि गायनांगोन थ' बेखायनो एसे रेडि खालामगासिनो बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय गोलाव खालामला थ' मोजां मोनदोंब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयोब्लानो जाबाय थ' नोंथांमोनाहाय थ' आं बेसेखिनिखौनो दिनैहाय दिन्थिबाय आरो उनावहाय सम मोनोब्ला बेबायदिनो भिडिअसफोर लाबोगोन आरो बागाननि अबस्थाया बेबायदिनो दंथ'यो आरोना थ' उनावहायबो आङो बेबायदिनो भिडिअसफोर लाबोबाय थागोन थ' इन्टारेस्ट मोनदोंब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय